खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे टाइम्स अफ बड'लेण्डआव बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय। नै जोंजों दा दङ आदा दैमुनाव मोननैसो इन्टारभिउ लानो सानदों। स' आदा दैमु दिनैथ' जा इउटुबारफोरनि मिटआप लादों बेवहाय नोंथाङा माबायदि मोनदों? गिबियावनो टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दा बेखौनो आङो बुंनो लुगैयो आङो जिनाखि जोंहा दिनै बड' इउटुबार मिटआपा जानानै थांबाय। बेवहाय गोबाङानो नुजाफैनो सानदोंमोनब्लाबो नुजाफैनो हायासै गाव गावनि खामानिनि बेस्थ'नि थाखाय। नोंथांमोना जाहाथे गावजों गाव गोसोआव गाज्रि सानलायनाय दुखु मोनलायनायखौ लानांला। जोङो दिनै मोनसे जोङो इउनिटि एबा जोङो गावजों गाव गाज्रि मोनलायनायखौ जोङो निमाहा होलायनानै जिनाखि दिनैनि मिटआपखौ खालामदों जोबोद बाख्नायजाथाव आरो बाख्नायनांगोनबो। जोंहा बिथिंजाय आदा प्रकाश आरो बेजों लोगोसे मेहेर औवारि आदा, लोगोसे गेमस्रि दैमारि आब', मिथि नार्जारि आब'मोन, गोबां दङ बिदिनो माखासेनि मुंखौ आङो बुंस'जोबनो हाला। बिथांमोनाबो सापर्ट खालामदों। दा जोङो बयबो खौसे जानांगौ, खौसेथिखौ आं लुगैयो। बिनि थाखायनो आङो दसे सम खामानि दोनथ'नानैब्लाबो आङो हालेवनांगौ दंमोन, थेवब्लाबो आं दोनथ'नानै दिनैसिम बे दिनैनि मिटआपखौ आङो नुजाफैनो हाबाय। आं बिनि थाखाय आङो बयनिसिमबो गोसो गोरबोजों आंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरो आरो दिनैनि मिटआपा मोजाङै मोजां जाफुंनायनि थाखाय थेंक इउ होनो सानो बयनिसिमबो। स' आदा दैमुनिसिम गोजोननाय थाबाय इन्टारभिउ होनायनि थाखाय। थ' आङो टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरो। दायो दं नै जोंहा आदा फ्रन्जलावबो आङो मोननैसो कुइसन सोंसै। आदा फ्रन्जल, दिनैनि बे अर्गानाइजेसन खालामनाया माबोरै थांखो? दिनैनि बे अर्गानाइजेसना जोबोर मोजाङै थांबाय, गाजा गोमजायै थांबाय, खौसेथि थांबाय। हाबाफारिया जोबोर मोजां जादों। जानाय लोंनायनिफ्राय आरो गावजों गाव अनसायलायनायनिफ्राय मददनिफ्राय गोबां मोजाङै थांदों। जों बेयाव गोबां इउटुबारफोरखौ लोगो मोनदों, जेरै महरगिरिफोर दङ, मिथि नार्जारि आब', गेमस्रि दैमारि आब', आदा रिमेल दैमारि, बेबायदिनो गोबां इउटुबार दङ, आदा प्रकाश दङ, बेबायदिनो गोबां इउटुबारफोरखौ जों लोगो मोनदों आरो जों खौसेथिखौ नुदों, जोंनि हारिनि अनसायनायखौ जों नुदों। जोंना बेहाय गुबै थांखियानो जाहैबाय मददनि थाखाय, माने जोंनि गुबै हाबाफारियानो जाहैबाय मददनि आरोना। माने जों गावजों गाव मदद होलायनांगौ, खौसेथि थानांगौ, बर'जों बर' अनलायनांगौ। जुदि जों बर'जों बर' अनलायलायाबा जोंखौ सोर अनगोन? जोंखौ बांगाल अनगोन नामा? जोंखौ मुस्लिम अनगोन नामा? अना रावबो। बेनिखायनो जों बर'जों बर' खौसे जानांगौ, बर'जों बर' माने गोरोबलायनानै जों खामानिखौ मावनांगोन। अब्लासो जोंनि हारिया जौगागोन आरो अरायबो जौगागोन। आरो नोंथांमोननि सापर्टआ जोबोर गोनांथि। नोंथांमोननि सापर्ट मोनबासो जोंबो जौगानो हागोन। बेनो जोंनि गुबै थांखिया, सापर्ट आरो मदद आरो गावजों गाव अनलायनाय, खौसेथि। आरो दिनै जे जाय इउटुबारफोरा दिनै माखासेफ्राथ' फैनो हायाखै, जायफोर फैनो हायाखै बिसोरखौ मा बुंनो सानो? जाय बिथांमोना फैनो हायाखै बिथांमोना गाव गावनि पार्सनेल खामानिनि थाखाय फैनो हायाखैबो जानांगौ। बेखौथ' जों जेबो बुंनो थाङा। बिथांमोना इयुननि समाव जों खौसेथि थाबानो जाबाय, गोरोबलायबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना फैनो गोसो जानानैबो फैनो हायाखै, बिथांमोना गाव गावनो एसे बोरैबा मोनदों जानो हागौ। नाथाय जोंना जेबो बिदि सोंखारलायनाय गैया आरोना। जों गासिखौबो गोरोबनोसो लुगैयो। जों गासिखौबो लिंहरखादोंमोन आरो जों बेहाय जेबो एस'सियेसन दायाखै, जों जेबो आफाद गौथुम दायाखै इउटुबारफोरनि। सोरबा बुंदोंमोन आफाद गौथुम दादों होननानै, जों जेबो आफाद गौथुम दायाखै, जेबो सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि बाथ्रायानो गैया। आरो गोबां माने इउटुबारफोरानो जा माखासेफोरा फेसबुकफोराव बै आफाद दानो नागिरदों, बै एस'सियेसन दानो नागिरदों, बे नंखाय, बे 100% नंखाय बाथ्रा। बे सोरनिबा मेलेमा खम जानो हागौ, बिदि बुंग्राफोरनि मेलेमा। बेबायदि नङा आरोना। जों बे जेबो एस'सियेसन दानो नागिराखै, दायाखै, बेनो आरोना। ओमफ्राय बे दिनैनि प्रग्रामनि गुबै थांखिया बेनो खौसे, ओमफ्राय बिदिनो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाखौ जोङो सरकारखौ नारसिननाय, ओमफ्राय बेबायदिनो बर' इउटुबारनि फिउचार आरो जोंनि गावजों गाव गोरोबलायनाय, बेबायदिनो हाबाफारि जादों आरोना। ओमफ्राय जुदि सोरनिबा चेनेला हेक जायोबाथाय जों बेखौ मदद खालामलायनाय। जेनेबा हमनानै ला आं सासे इउटुबार, नोंथाङाबो सासे इउटुबार, आंनि चेनेला जुदि बायसान्स डिलिट जायोब्लाथाय आंखौ सोर मिथिगोन? नोंजों कन्टेक्ट गैयाबाथाय आंखौ सोर मिथिगोन? आंखौ सोर सिनायगोन? बेबायदि आरोना। बेनिखायनो जोङो कन्टेक्ट थालायनानै जाबाय आंखा, आंनि चेनेला जाबाय आंखा, बेबायदि होननानै जोङो खोन्थाहरलायसिगोन आरोना। ओमफ्राय बेनिफ्राय जोङो मदद खालामलायसिगोन टुइटारनि गेजेरजों। ओमफ्राय जोङो चेनेलखौ मोनफिनाबाथाय गोदान चेनेल खुलिसिगोन। बेनो, बे जोबोर मोजां थांखि। ओमफ्राय आरो माखासे स्पन्सारशिपनिबो बाथ्रा रायलायदों, जेरै भिडिअनि गेजेराव स्पन्सारशिप होफानाय, बेनिबो बाथ्रा रायलायदों। बेबायदिनो गोबां मोजां सावरायदों आरोना। बेबायदिनो आरो गोजोन्थों, जय बर' हारिनि।